हेलौ लोगोफोर दिनै दं जाहैबाय माने बल खेला आरोना चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फाथाबारियाव माने बल खेला जादों आरोना नोंथांमोना नैबे मोसागुरिखौ सिनायोबा नायदो बे जोंनि सिख्लाफ्रा मोसासिगोन आरोना माने फुटबल गेलेनायाव मोसानो माने रेडि जागासिनो दङ जायफ्रा नायनो गोसो नायनो हागोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला कमेन्ट शेयार खालामनो हागोन आरो गाबोनबो दंबावो आरोना माने महिलाफोरनि जोनायनि आरो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन जायहा जेखौ फसायो कमेन्ट खालामदो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन नै लोगोफोर मिनिदोंबो आरोना नै नानिया ओरैबायदि मोजां मिनिखायो माने लाइमोन देरफुनाय आरो सिख्लाफोर आरोना इयो माने नै बेफोरखौ नायदो आरो नै आदैखौदिल' मिनिदों आरो मोखां फांथेलायदों आरो नानिमोना मोसासिगोन आरो ओरैबायदि आरो माने बल खेला जादों आरोना दा बल खेलायाव टिकेटआ जाहैबाय सियारावहाय 100 होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे हायाव जिरायग्राफोरनो 50 थाखा आरोना नोंथांमोना नायलांनो हागोन आरो नै जोंनि मोसाखावरि आइजो सिख्लाफोरखौ नै नानिया मिनिनानै एरायलांबाय नै ओरैबायदि माने रेडि जागासिनो दं आरो नायदो सोरबा सिनायनोबो हागौ आरोना नानिखौ नै मिनिदों आरो इयो ओरैबायदि मोसानांगौ आरो ओरैबायदि मोसालासोना मोजां जाहैबाय ना माने सोलोंनांगौ नै नानिमोना लाजिखाङो आरो लाजिनो नाङा लाजिला खाजि गोमायो होननानै मोजांलै बर' सिख्लाफ्रा नायदोंनो सेंग्राफोर सोर फसायदों नायना लाखा मोजां नाम्बारफोर नांगौला कन्टेक्ट खालामदो मोजां दंथ' सिख्लाफ्रा नायदोनो लाजिनो नाङा सेंग्राफोरजों ससियेल मिडियायाव जानांगौना नुजानांगौ गावनि रोंगौथिखौ दिन्थिनांगौ मोसानांगौ होमबासो ना सेंग्राफ्रा फसायो दा नानिमोन मिनिनानै फिफा फांनो नागासिनो समायना नुदों बल खेलायाव मोसासिगोन आरोना नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों भिडिअखौलाय लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबावदे थेंक इउ भेरि माच